ओमफ्रायहाय आं बुंदोंमोन ना जे दिनैहाय खुलुमबाय नोंथांमोन दिनै जोङो माबा मानामुनि खानो फैदों आरोना जों बिथिं भिडिअ लादों बैथिं खाबाय थागोन बिथिंनाय सानैबो आंनि मानामुनि खानायखौ नायलांबाय था लोगोफोर जोबजासिम नायलां आरो भिडिअखौबो जागोन दे जागोन लायां हेलो एवरीवन खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसे बरायहरनाय थाबाय दिनैहाय नै मानामुनि खानो फैदों जोङो ओमफ्राय भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिलांनोसै नायलांबाय थादों नोंथांमोना भिडिअखौ नालाय मानामुनि ओमफ्राय खाखांसिगोन बांद्राय भिडिअ खालामनाय जायासै आङो ओमफ्राय भिडिअखौ नायलांदोनो नबिताया जाहा रोंथारबायलै रायलायनो भिडिअखौ नायलांदो बिसोरो माखासे नायबाय थायो नालाय नायलांबाय था दे खाग्राया जोंनिया खेरखासे खाबाय नबिता बिराद खानो हाबाय न' बिराद खानो हाबाय नै बुरजा मानि खाबाय खा बोलो होनानै खा बिराद गोसो होनानै खाखाबाय सानैबो मानामुनिया बांद्राय गैद्राया बारा जायाखै मानामुनि मोनजायाखै देग्लाय बेनिखायनो खानो फैदोंमोन नाथाय बारायानो गैया मानामुनियानो सानैबो पास्ता फैखायो जा नोंनिया बेखौ रो नै इयाव दंथारो इयावहा खाखांबाय लोगोफोर जोङो ओमफ्राय थांगासिनो बोग्रि जाहैनो मायदो मा जाहैनो मायदो बोग्रि जाहैनो मायदोनो नबिता नों जागोन ना जाया जों साथामजोंनो गेरमानि खाबाय न'आनो खाथियावखा देखायनाय बुरजा मानि खाबाय बुरजा मानि खाबाय दा जोंनिया न'आबो खाथिखासो बे औवा बारिखौ नुदो बे औवा बारिया जोंहानिनो ओमफ्राय बे खाथियावनो जोंहानि न' ना नबिता जोंहानि न'आ खाथियावनो न' खाथियावनो खाफैदों जोङो बोग्रि फिथाइ बिराद मोजां थायनानै दं आरो मोनजायाखैबो ना जोङो ओमफ्राय दिनै जालांनोसै बिनानाव गोनजा आंनि बिसोरो बिनानाव जाजोबो थ' नायलांबाय था भिडिअखौ टिक्लि सानैया सिगां ओमफ्राय आं बिसोरनि उनाव थुदो नुवाखै आइथिंसो नुगोन नाय इथिं नाय दे थांग्रो थुदो एलाय आंनि उननिफ्राय बिसोरो ओइलाय सासे आरो ओइलाय इथिं सासेया खिथु जानानै जबाय लाजिदोंनो रहिमाया माहिर इथिं नाय माहिर दे मिनिनाय इथिं हाय होनलाय बैनिया गोजानाव जाबाय गेरेनो खाबाय नामा रहिमा बारा गेर नङानो खाबाय था होमबा नोंसोरो खाबाय था नोंसोरो दै जोङो नै बैग्रि फिथाइ नै जि बुसाखौनो नै खानायानो गिब्रुजोबलायलायबाय आंना बैग्रि फिथाइ हानना फोस्रिनानै जोङो न'आव थांसै दायो बैग्रि फिथाइखौ मोनसाबबाय ओमफ्राय आरामसे संख्रि बानलु लागायनानै जाहैनोसै आरो नायबावला हाननो हाला रंगिना थांसै थुदो फाय बेयाव फाय लाजिदो थ' थांसै थुदो नबिता गुड मर्निं लोगोफोर दायो आङो ना एवनो नागिरदों आरो नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ एसे देखायबावनोसै फैदो दिनैहाय नै नाजों खारै मैगं जागोन आरो ओमफ्राय बेखौहाय आं एसे एवनानै दोनग्रोनोसै ओमफ्राय बे गिदिरखौहाय आलुजों नङाबा ना आन्थानो रोसि खालामनोसै बिदै होनोना बिदि खालामनोसै ओमफ्राय बे फिसाखौहाय खारै मैगङाव होगोन आरो मामाया लाफा मैगं लाइ खानो थांदों न'नि दुब्लियावहायनो बारियाव फोदों नालाय ओमफ्राय बेखौहाय आं एवग्रोना दोननोसै नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ नै आंना थावा दुंबाय
ओमफ्राय नाखौ एवग्रोनानै लानोसै बिनि उनावहाय खारै मैगं संगोन आं दिनै सोलोंनोसै मामाजों माबायदि सङो माने आं माब्लाबाबो संफेराखै नालाय बेनिखायनो आरो सोलोंनानै लानोसै उनावहाय खामानि होगोन नङा होमबा मामायाथ' जेब्लाबो थाबाय थायाना न'आव माब्लाबाफोर गैयाबा जानो लुगैबा संनानै जानो हागोन आरो स' नायलांबाय थादों नोंथांमोना भिडिअखौ लोगोफोर एवगासिनो आङो नै आं नाखौहाय एवगासिनो ओमफ्राय मोनाखै आरो मोजाङै एवखांनानै लानोसै बेखौ ओमफ्राय बिनि उनावहाय फिसा फिसाखौहाय फ्राय एवनानै दोनसै आरो बेखौहाय दा उनावसो खालामनोसै बेखौ बिदि एवनानै दोननोसै ओमफ्राय उनावहाय दै होनानै बिदै होयोना मायो उनावहाय मामाया माबासिगोन आरो आं बिदिल' एवनानै दोनथ'नोसै दायो नायलांबाय था नोंथांमोनहा भिडिअखौ हेलौ गुड मर्निं बयनिसिमबो ओमफ्रायहाय माने आङो ब्लेजार गांसे अर्डार होदोंमोन आरो आं सानदों बेखौ नोंथांमोनजोंबो शेयार खालामनोसै होननानै माने आं आवगोलावबो बायखांबाय बाट नोंथांमोनजों शेयार खालामनाय जायाखै ओमफ्रायहाय एबार खनसेनिखौहाय नोंथांमोनजों शेयार खालामनो सानबाय स' नोंथांमोननो देखायनि आङो आं अलरेडि खुलिखांखाबाय जोमनानैबो नायबाय स' नोंथांमोनजोंबो शेयार खालामनोसै ब्लेजार बियो नै मैयासो सफैदों बियो बाट आङो आनपेकिंनि भिडिअखौहाय बानायनाय जायासै बेनि ब्रेन्डनि मुङा जाबाय भेर'मडानि बियो ओमफ्राय नेभि ब्लु कालार हा ब्लेक बायदि नुदोंना औ ब्लेक बायदिखौनो नुखायो बाट नेभि ब्लु आरो एकदम डिप ब्लु हा माने नांगौ जादों आंनो गांसे दंखायो ब्लेक कालारनि गांसे दं ओमफ्राय ब्लेक कालारनिखौ गानै गानै आंगायबाय आङो बेखायनो बे गांसेखौहाय गोदान माबाबाय आरो अर्डार होबाय आङो स' नोंथांमोननोबो देखायनि आङो नै इथिंबो पकेट दं ओमफ्राय इथिंबोहाय पकेट दं आरो आङो जोमनानै थाबैनो नोंथांमोननो देखायनि र' दै स' नै लोगोफोर गानबाय बिनि आं शेपखौहाय बिराद मोजां मोनदों बिदि हानायखौहाय बेवहाय स्पन्ज दं स्पन्ज नै बेखिनियाव स्पन्ज होनाय दं ओमफ्राय शेपखौहाय बिराद मोजां मोनदों आरो ना बुटामा मोननै नै ओमफ्राय इथिं पकेट मोनसे इथिंबो पकेट आरो ना ओमफ्राय आखायाल' एसे गोलाव जादों बाट इदि खालामबा ग्रोबसो जायो हा ओमफ्राय आं मोजां मोनदों नोंथांमोना माबायदि मोनदों खोन्थाहर शेपआ बिराद मोजां आरो ना बिनिया नै शेपखौ नै थिंजायहाय बेखिनियावहाय ओरै ग्रोबखा आं वान साइज गिदिर होदोंमोन आं 32 गानो नालाय कुर्तिफोरबा 32 अर्डार होयो एस अर्डार होयो माने एक्सेस थायो एस थायो बाट थेवबाबो बिसोरनि साइज लिरनाया बेलेग बेलेग जायो ओमफ्राय बे एस साइजनिमोन बाट 33 साइजमोन आरो आंथ' 32 गानो नालाय बाट आं मोनसे बारा साइजखौ मोनसे गिदिर अर्डार होबाय आरो एसखौ होबाय एसआ ओमफ्राय ग्रोब जादों आरो बुटाम मोनसे हरफादों बिसोरो एक्सट्रा जुदि गयोब्ला लागायनानै लानो हागोन आरो ओमफ्राय नोंथांमोना दाना बुंहरदो माबायदि मोनखो आंथ' मोजां मोनदों माने आवगोलना आंना ब्लेक कालारनिमोन नालाय ओमफ्राय आंनो नै बेखौहाय अर्डार होबाय आरो आङो भेर'मडानि जियाबो एकदम बिराद मोजां गाननो कम्फर्टेबल बिराद आराम मोनदों आरो ना आङो स' माबायदि मोनखो नोंथांमोना कमेन्टावहाय बुंहरदो अके माने आङो मानो थाखाय अर्डार होखो आंनो स्कुलावहाय थाङोना थ' स्कुलाव नांगौ जायो बिनिखायनो आङो नांगौ होननानै थाबैनो अर्डार होना लाबाय एकदम माने बियो मिन्ट्रायाव जेब्ला दाख्लै साननैसो सेल सोलिदोंमोन ना आं बेयावहायनो अर्डार होनो होननानै एकदम गासैखौबो खालामजोबना दोनबाय जास्ट पेमेन्टल' खालामनांगौमोन ओमफ्राय दसे उनाव खालामनोसै होननानै थाबाला आउट अफ स्टक जानानै थाबाय ओमफ्राय जेने तेने लाकिलि नायका फेसनावहाय मोनबाय आरो ओमफ्राय मोननाय लोगो लोगो आं नेयासै एकदम अर्डार होखाबाय आरो ना बिनि प्राइसआ 1200मोन 1200 ओमफ्राय बाट फ्लिपकार्टआवहाय 1 रुपि खममोन आरो 1 रुपिस खममोन 1200नो ओमफ्राय नायकायावहाय 1200 ग्रोब लाबाय आरो स' नोंथांमोनाबो जुदि अर्डार होनोब्ला गोसो होजागोन आं लिंकखौहाय डेसक्रिपसन बक्सआव होनानै दोनगोन स' नोंथांमोना थांनानै चेक खालामनो हागोन स' लोगोफोर ओमफ्राय आं बुंदोंमोन ना जे आं दिनै खारै ओंख्रिखौ संनायखौ सोलोंगोन माब्रै सङो होननानै बाट दिनैबो समखौनो मोननाय नंला आं दाबसे जायगायावसो थांनो ओंखारबाय नै रेडि जानानै दं गानै जोमैनो ओमफ्राय अबाव थांगोन आं खोन्थाथ'ला नेक्स्ट भिडिअआवहाय नोंथांमोना नुनो मोनसिगोन गोबाङानो नायो कमेन्टखौबो खालामना हो लोगोफोर कमेन्ट खालामबा आंबो एसे मोजां मोनो स' खोन्थाथ'ला आङो अबाव थांनो ओंखारदों नेक्स्ट भिडिअआवहाय नुनो मोनसिगोन ओमफ्राय खारै ओंख्रिखौबो दिनै संनायखौ सोलोंनो मोनला बिराद बोरैबा मोनबाय थाबाय आङो समा थोनाय मोनबाथ' सोलोंगौमोन ना बाट समानो थोला बेनिखायनो सोलोंनोबो मोनला ओमफ्राय आङो नेक्स्ट भिडिअआवहाय दिन्थिनोसै आं अबाव थांनो ओंखारदों स' बाय बाय सि इउ इन द नेक्स्ट भिडिअ